सोमोन्दो आरो फैसा बे मोननै बुस्थुआ एखे रोखोम माब्रैनि बे मोननै बुस्थुखौ जुदि नोङो जोथोन लानो रोङा बे मोननै बुस्थुआ नोंनि आखाइनिफ्राय गोमानानै थांगोन। लोगोफोर जोंनि जिउआव जोङो गोबां सोमोन्दो मोनगोन। सासे मानसिया सासे हौवाया गोबां गार्लफ्रेन्ड मोनगोन, सासे हिन्जावा गोबां बयफ्रेन्ड मोनगोन। हाबा जाखानाय सेंग्रायाबो गावनि बिसिखौ गारनानै आरो गुबुन बिसि मोनबावगोन। हिन्जावाबो थिग बिदिनो गावनि फिसायखौ गारनानै गुबुन फिसाय मोनबावगोन। नाथाय जुदि जोथोन लानो रोङा, बे जोथोना जुदि गैया, अब्ला बे गोदान फिसाय एबा हिन्जावाबो नोंनि आखाइनिफ्राय गोमानानै थांबावगोन। लोगोफोर फैसायाबो थिग बिदिनो जों बोसोर जोबनायाव जुदि एसे साननानै नायो, जों नुगोन जे जों गोबां फैसा खामायबाय। नाथाय जोंनि बेंक एकाउन्टआव नायोब्ला जोङो जेसेबां दोना एबा राङा जमा जानांगौमोन बे एसेबां जमा गैया, जों बेखौ नुनो मोनगोन। लोगोफोर मोनसे आं बिदिन्थि होनोसै, इउरपआव थारमाने इंलेन्डआवहाय सासे सेंग्राया बियो बाजारनि दाखोरफोरखौ जमा खालामना गारहैनाय खामानि मावोमोन। बियो सानसेखालि मोनसे लटारि देरहानो हादों। बे लटारिनि प्राइजआ जाहैदों 10 मिलियन पाउन्डस। दिनैनि बाजारावहाय बेनि बेसेना जाहैगौमोन 100 crores इन्डियान रुपिस। दा बे जोबोर गोबां मोनसे रां। नाथाय दुखुनांथाव 6 बोसोरनि उनावनो मानसिफोरा बे सेंग्राखौहाय एखे खामानिखौ एबा बे दाखोर गारग्रा खामानिखौनो मावनायखौ नुनो मोनबावदों। जोंनि खन बानायग्रा क्ररपतियावबो सुशील कुमार होननाय सासे मानसिया 5 crores देरहानो हादोंमोन। नोङो इउटिउबाव थांनानै सार्च खालामनो हागोन बेफोरखौहाय। नाथाय 3-4 बोसोरनि उनावनो बिथाङाबो जिर' जाफिननानै जोङो बेखौहाय निउसाव नुनो मोनदों। दा खारना मा? खारना जाहैबाय बिसोरो जोथोन लानो रोङाखै। दानिया जोङो फैबावदो सोमोन्दोआव जोङो जोथोन लानांगौ थिगानो, नाथाय गासै सोमोन्दोखौबो एबा गासैखौबो जों सोमोन्दो खालामनो हाया एबा गासै सोमोन्दोखौबो जोङो जोथोन लानो हाया। बेयाव मोनसे क्राइटेरिया थायो, बे क्राइटेरिया गावबा गावनि थायो। दा जोङो बेखौ बेलेग मोनसे भिडिअ'आवहाय सावरायबावगोन। नाथाय जुदि नोंथाङा सानो जे बे बुस्थुआ नोंनि जिउनि थाखाय गोनांथि दङ, अब्ला नोंथाङा बे बुस्थुखौहाय एबा बे सोमोन्दोखौहाय जोथोन लानो सोलोंदो। नङाब्ला बिबो नोंनि आखाइनिफ्राय गोमालांनानै गुबुननि आखाइयाव सहैगोन।